dol hadol sake पहिला खाक्सामा हामबाय मारियो ससियेल मिडिया राव तिंगा चंग्रो फंलै मांके बस कांसुलो तारि यासनि केहा बिराट दरनि एकटा विधानसभा नि इलेक्शन फाइ दं आबो जत सियो आबोनो तुये चिनि महाराज सारा त्रिपुरा तो बोबागानि दल निया जत जागा जागा न जों बदिके कॉपी लै दं ताओ त्रिपुरा सारो थाहामनि कारण विभिन्न पार्टी खेपे दं ब्रा तिनि ब्रा नेतृत्व ब्रो सीपीएम बीजेपी IPFT याकाये 14 फैमिली 45 बुटार त्रिपुरा मथाव ब्राम जुएन जिफा बसकांगो ए 42 अमरपुरफो तिप्रासानो MLA नायनाय बोबागानो पहारिनाय गेटा त्रिपुरालेन चंनाव ए गेटा त्रिपुरालेन मायाके जों भबिष्यतनि अन्धकार आबो जत्र सिया तिप्रासारा आरिमबो मानव जों कुनो निश्चित रवाना नेक्ट्रय आरो ब्रानि खुदि जों कौथाया थानि थानाय ब्रां न जों ताक सामया ब्रां काहाम केनो जों रेस्पन्स दिनाय ब्रानि बिस्पाङाव अबदान दं आरपनो ब्रानि सिदि कौथाया थानि IPFT party division के secretary दङ youth नि केजामबो के division नि CSC plus division नि member सेगमेन्ट दङ जेते जों बोबाग्रानि नाहि मुनो न जों चा ए फाया IPFT खेमिनफो जे ब्रान जे संबिधान दोयबों तीन दारासे सेम टु सेम उंलाय तुमबा ओंखाय आरन छियो IPFT खेफबो त्रिपुरा मत खेफबो ते जों बोबाग्रा न नाहि न जों आनारस मारिनो न बुद्रिनि हि जों बिस्काङो दिनैबो सारनो अमरपुर 42 एसेम्बली न जों त्रिपुरा मथनो प्लाइ खेनै न त्रिपुरा मथाव जइनिं खौ के तेयन सा परिवार रो जॉइनिंग रिफाइजम जों CPN BJP IPFT 14 फैमिली 45 बुटा के बुकतै पारां फैला बोले बा एदिसि कॉलोनी के मा बिसि राजकम बिसि के निन्सनि मुखे आं उदयराम दिया के youth नि secretary